दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो नागिरदों जे आङो जे दिनै रायजो राजाफ्रा बयबो गावबा गावनि न'खरनि खामानि दामानि दोननानै मावनो गारनानै जे बिथांमोना दिनै जोंनि जि सोलायनो नागिरनाय जि मोनसे रायजो राजानि मोनसे जि थासारि बे थासारिखौ जों जिहेतुके एबार माने जोंनि बे दोलोआ मोजां माने मोनसे खुंथायनि गोहोजों जों रायजो राजाखौ जेरैबायदि जों हेफाजाब होनो थाखाय जों आवगायबोदों थिग बेबायदिनो दिनै रायजो राजाफ्रा जोंनि बे दोलोखौ हेफाजाब होनो थाखाय आवगायबोदों दा बेनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो नागिरदों जे रायजो राजाफ्रा एबार जे सोलायनो नागिरनाय आरो दुर्निति होननानै जि जों बुंबाय थादों जे हाग्रामा महिलारि बिथांनि जि सत्रकाल सासन सलायनायाव जे रायजोनो होनांगौ रायजोआ मोननांगौ सुजुग सुबिदाखौ बिथांमोना जाख्ल'जोबनायनि जि खिथेर लानो नागिरनाय बे खिथेर लानो नागिरनायखौ रायजो राजाफ्रा एबार थारैनो गमामायै माने फोरमायथि होनो नागिरदों होननानै आं बुंनो नागिरदों। बिपिएफनि गोबां जाख्ल'नाय होननानै जों मिथिनो मोनो नाथाय नोंथांमोना जुदि सरकाराव फैयोबा बिनि सायाव मा राहा लागोन होनना बुङो? दा नोंथांमोना बयबो मिडियानि गेजेरजों फोरमायगासिनो दं जोंनि मानगोनां आफादगिरि कमल बर' बिथां सारा माने फोरमायदों जे 17 बोसोर कार्यकालाव बिपिएफ दोलोआ जिखिनि दुर्निति खालामबोनाय बेनि सायाव माने तन्न बिजिरनाय जागोन होननानै बिथाङा बुंबोगासिनो दं आरो बेबायदिनो जेमान 40टा डिपार्टमेन्टआव जिखिनि दुर्निति जाबोदों बे 40टा डिपार्टमेन्टआवनो जोंनि सरकारा गमामायैनो जुदि फैमारोब्ला जों बेखौ गिबियावनो माने मावनो थाखाय थांखि लादों आरो बिथांनि जि नांगोलनि जुगा गैला होननानै बा नांगोलजों खामानि जाला होननानै ट्रेक्टरजों माने खामानि मावनायनि जि मोनसे उदाहरन होदों बिथाङा बेखौनो बुंनो फोरमायदों दे बा बुंनो नागिरदों दे जे एबार रायजो राजाफ्रा जे एबार बिपिएफ दोलो एबा नांगोल सरकारखौ बा नांगोल दोलोखौ जे रायजोफ्रा नागारबाय बिनि अनगायै माने गुबुन दोलो जोंनि दोलोखौ माने मदद खालामबाय बेखौ बिथाङा नुहुरनानै बिथाङा इपिपिएलनि बिटिसिआव बा बिटिआरआव सरकार जागोन बेखौ बिथाङा रोखायै नुहुरनानै जोंनि पिपलखौ थारैनो खेंख्लायैबाबो रायजो राजाफोरखौ मदद खालामनो थाखाय बिथाङा फोरमायदों होननानै आं बुंनो नागिरो। नोंथांमोनाबो नायनानै बुंनो हायो जों बुङोबा बाराद्राय बुंदों होनगोन नङा होमबा दा आंनि नुनायाव आंनि बुंनो नागिरनाय बेनो जे दिनैनि बे एफा माने गेवलां गुवार फोथाराव माने जागा गैयै रायजो राजाफ्रादि माने थुबुर जाफैदों बेनि अनजिमाखौ बुंनो नांगौब्ला 25निफ्राय 30 रोजासो जागोन। जि जों मोनसे मोजां समाज दानायनि खोथा बुंगासिनो दङ जि सोलायनायनि खोथा बुंगासिनो दङ बेवहाय गासैबो रायजो राजायानो बाहागो लाफैदों आरो जोङो गासैबो रायजो राजाखौ बे मोनसे खोथाखौ बार बुंबाय थाखादों जे फैगौ समाव जों गासैबो जाथि माहारिनो एखे लोगो माने सनमान होगोन एखे माने जोंनि सरकारि जि माने आसनि बा जि माने सरकारनिफ्राय मोननो हानाय जिखिनि सुबिदाफोर दं गासैबो सुबिदाखौनो गासैबो रायजोआनो समानै मोनगोन होननानै बुंदों आरो बेनिखायनो रायजो राजा जोंनि सायाव फोथायदों आरो हाजार मानसिया दिनै माने ज' जाफैदों दिनै नैबे मुसलपुर डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि बानजायनायाव जि माने हाबाफारि समस्थियावथ' जोङो बिपिएफ हान्जाखौ आं दिनैनिफ्राय थांनाय फेब्रुवारि मासनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ जोंनि मुसलपुर समस्थियाव बिपिएफ होननाय हान्जा गैया दंबाबो साफा सानै बिसिनि माने गुन्दा बाहिनीफोर दङ खिन्थु पाब्लिक गैया आरो जोङो हारसिङैनो 50,000निबो बारा भट लानानै जों मुसलपुर समस्थियाव देरहानो थांगासिनो दङ। बिटिसिआव करपसन जायाखौथ' बिथांमोना आगोलनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ खिन्थु दिनै जुदि करपसन नङामोनबा जि रोखोमनि सेन्ट्रेलनिफ्राय फैसा फैदोंमोन बे फैसा माखासेखौ बिथांमोना थिग रोखोमनि बाहायनो हायाखै जायनि जाहोनाव मोननांगौ मानसिया न' मोनाखै जायनि जाहोनाव जानांगौ लामाया जायाखै तो गासैबो बिबान जाय माने एग्रिकालचार सेक्टराव जि रोखोमनि दुर्निति जादों बे खोथाखौ गासैबो रायजो राजाया मिन्थिगौ। दिनैनि दिनाव प्रमिला रानी बिथांमोना जि रोखोमनि खोथा बुंगासिनो दं बिथांमोना माने थांनांगौ समाव बिदाय लानांगौ समाव गावनि जि दाय बेखौ हागौमानि माने फैस्रानानै गावनाव जाय गैया बायदि खालामना लानो नागिरदों आरोखि। दिनै जि जोंनि मुसलपुर जिल्लानि बानजायनायाव बेवहाय जोंहा जि मोनबा समस्ति बे मोनबा समस्तिनि गासै रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लादों जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङाबो बे नैबे जि सुबुं गौमा बेनि गेजेर बेवहाय बाहागो लादों आरो जोङो दिहिरा समस्ति आरो मुसलपुर समस्ति आरो बागानपारा समस्तिनि जों केन्डिडेट आरो जों आफादगिरि कक्लाबारि समस्तिनि बिथाङा जोंनि बिजाथि आरो बे हिसाबै बिथाङाबो बेवहाय जों जयै बाहागो लादों बेनि गेजेरजों नुनो मोनदों दिनै जेसेबां बेवहाय रायजो राजाफ्रा बाहागो लादों दे जि जोंनि सोलायनाय बे सोलायनायखौ जोङो 2020 मायथाइनि जि बिटिसि बिसायख'थि बेजों मोनगोन बेयो जोंहा रोखा जाखाबाय आरो जोङो फैबाय थानाय समाव जोङो मोनसे सोलायनाय जि मोनसे सरकार
बे सरकारखौ जोङो दानो हागोनखौ जोङो रोखाखौ जोङो नुखादों। बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफोरा सासेनि सायाव सासे गुगालांबाय थादों नुनो मोनदों ना मा बुंगोन? दा बे बिपिएफआथ' थानाय नंलिया आरो नैबे जि बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थिनि उनाव बिपिएफआव थाहैनाय नंलिया। थायोबा सानै साथामसो दैदेनगिरिया थागोन आरो बेनि अनगायै खिन्थु रावबो बिपिएफआव थानाय नंला। बिपिएफ नागारनाया रोखा जाखाजोबनायखौ जों नुनो मोनदों। बावैसो सिगां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों नांगोलजों खामानि जाला ट्रेक्टर होनना बुंदों, नाथाय मा जाहोननि थाखाय माबा मोनसे एलार्जि सारा दं नामा? बेवहायथ' जिखिनि बाथ्राखौ बुंबाय थादों हाग्रामा महिलारि बिथाङा हेमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारि बिथांनि गेजेराव मालाय बुजापरायानो दोनखालायो। बे बुजापरा लालायखानासो बुंलायखानाय होननानै बिथांमोनहा बुंबाय थादों। दा बेवहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मा इसारा होदों जोंहा बेवहाय बुंनांगौ खोथा गैया। जोङो इउपिपिएल हिसाबैनो जोङो राफोदखा। इउपिपिएल हिसाबैनो जोङो 40टा समस्तियाव 40टा बियाबाव जोङो माने जों कन्टेस्ट खालामखादो आरो बे हिसाबै जों फैबाय थानाय समाव जोंहा जि इउपिपिएलानो इउपिपिएल गोजायैनो जोङो आवगायलांनो हागोन आरो इउपिपिएल गोजायैनो जोङो माने मा होननानै बुंदों दे सरकारखौ दानो हागोन। बे रोखा, बे बिथांमोननि बाथ्रा, बिथांमोननि गेजेराव आन्दारस्टेन्डिंबो दंखायो होननानै बुंदों। बे बिथांमोनासो मिथिगोन बेखौ। दा बेवहाय जोङो जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो आथिखालाव बेनि जि मोनसे डिजाइन रडमेप, बे रडमेपखौ जोङो बानायखाबाय आरो बे लाइमोनफोरनि थाखाय जिखिनि जोङो खामानि जायखौ जोङो स्ल'गान हिसाबैनो लाखिखादों 1 भट 1 सेन्स एन्ड 1 जब। दा बेवहाय जाय बिथांमोना बुजिदों बेखौ बुजिखादों आरो बे लाइमोनफोरनि थाखाय जोङो गोबां जिखिनि प्लेसमेन्टनि जिखिनि जब प्लेसमेन्ट, बे जब प्लेसमेन्टनि जिखिनि माने बिथांमोनखौ प्लेसमेन्ट होनाय, बे प्लेसमेन्ट होनाय हाबाफारिखौ जोङो थारैनो मावनो हागोन। जोंहा मोनसे फोथायनाय दोङो आरो बेनि थाखाय जोङो दहायनो बुंदों जे जों रडमेपखौ बानायखाजोबनानै लाखिदों।